ओके मैयानि एक्टरनि रुला एसे दस्रा आलाग टाइपनि आरोखि ना स' एसे पस्ट टाइपनि स' लागाय जाबाय आसोला दुम जाबाय होमबाबो जोंनि बर' हिन्जावफ्रा एसे अभं टाइपनि जालांगासिनो आरोना स' हौवाया एफा खस्थ' गोजानाव थानानै नोंनो फैसा हरबाय थायो हाजासे अनो नोंखौ हौवाया स' नोङो बांगालखौ लेंहरा ओरैबायदि लिलिमाय पस्ट स' लासिं सिं बाथ्रा आरोना मा होनबावनो जोंनि बर' हिन्जावफोरखौ 100%आव 70%सोआल' मोजां जाबाय 30%सोआ गुबुन हारिफोरनि हौवाफोरजों लिलिमाय कृष्ण लीला गेलेयो स' लागायजाबाय आरोना जोबोद गाज्रि लागायजाबाय बियो स' जोबोद लासिं सिं दूसरा का जिंदगी बर्बाद कर रहा है ना तो दूसरा का जिंदगी बर्बाद कर रहा है मरो एको वाना कृष्ण लीला पस्ट पेरेपे जानाय समावनो रायजोफोरा थांनानै खाखा खुन्दा दुदुब दाब होजाबाय हौवाबो हिन्जावबो स' मा होनबावनो जोंनि बर' हिन्जावफोरखौ माखासे हिन्जावफोरा नै बिदिनो सिरि सिरि खाबुखौ लानानै सेस दुनिया बरबाद हौवाया इमान अनो नोंखौ गोजाननिफ्राय दुखु खस्थ'नि गेजेरजों नोंनो फैसा हरसेयावबो नोङो कृष्ण लीला बा भिटामिन बुस्थु जानानै नोङो मुस्लिमफोरखौ सिरि हौवा गैयै खाबुखौ लानानै लेंहरनानै नों बेबायदिसो पस्ट दालाय माबायदि मोनखो नों साजाखौ दाथ' नोंखौ हौवायाबो लाला नोंखौ नायफिनला स' एफा गरम जानो नाङाथ' मानसिया दा माबोरै मोनखो नोङो रायजोफोरजों दुमजाबाय आरो ओरैबायदि गुन्दै टाइप बियो रायजोफोरजों बुजानानैबाबो आङो मुस्लिमखौ गारनो हाया आं नांगौबा मुस्लिमजोंनो खारसिगोननो ना मुहुनिफोरसो दं नामाब्रा मुस्लिमफ्रा मुहिनि होनासो लामारो नामा सागै बेबो मोनसे बहुद सान्थौ बाथ्रा खिन्थु मुस्लिमफोरनो फैबा दै होनायाबो मोनसे रायलायनायाव मोनसे बे बेबहारखौ जोंनि बर'फ्रा गारनांसिगोन आरोखि बारा हेनजाब न'खराव फैबा एसे रायनासो हरनाय मोनसे सुबिदा लानांसिगोन जोंनि बर'फ्रा नङाबा जाजोबसिगोन बिसोरो बर' हिन्जावफोरखौ सेस साला पस्ट सब भिडिअखौ नायलांबाय थादोंब्ला माबायदि गरम भिडिअआ माबायदि पस्ट पेरेपे स' स्टार्ट टटेल भिडिअखौ नायनो मोनगोन दे गाइस नोंथांमोना स' स्किप खालामनासो नायलांबाय थादोंब्ला भिडिअखौ स्टार्ट यार हबो ये गुरु मांस खाई पूरा चर्बी भरी गई यार देखा ना सलमान खान बॉडी बनाई लैसे यार चर्बी ओलाई আছে গোটাই চর্বি ওলাই আছে চর্বি ওলাই আছে यार यार चर्बी हो আছে मरो तू मरने का लायक है मर जाओ तू दूसरा का जिंदगी बर्बाद कर रहा है ना तू दूसरा का जिंदगी बर्बाद कर रहा है मरो एको वाना আহিব